हेलो लोगोफोर आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव खनसे फिन बरायनानै लाफिननाय जाबाय। एक्चुअली आं दिनैहाय भिडिअखौ बानायनो बा खालामनो गोसो गैयामोन। दिनै रबिबार बुंनोबो गोसो गैयामोन। आं माने दाखालिनि जिहेतु प्रेस मिटआवहाय मोनसे ओरैनो गसाइगावआवहाय थांनाय समाव मोनसे मिडियायावहाय नुनायाव बड'लेण्ड बुब्लि रादाबाव नुनायावहाय बिथां फेरेंगाया मा होनना बुंदोंमोन आं बिनि बारैसो फंनैसो बुंबावनो। आं सानो दाखालि खेंफोरथि होनाय माखासे बुंनायफोरावहाय माखासे थालांबावदों बायदि सानो। सिसुबारियाव बिथाङा दाखालि थांदोंमोन, बिनि बारै बिथांनिसिमबो धन्यबाद, बिथां रनजित बसुमतारीनिसिमबो। ओमफ्राय प्रमद बर'आबो थांदों, बिथांनिसिमबो बि थांनायनि थाखाय धन्यबाद। आरोबाव प्रमद बर'निखौ बुंग्रोगोन। प्रमद बर'आ बावहाय बुंदों बे सानसे साननैनि गेजेरनिफ्राय 5-6 तारिखनिफ्रायनो बावहाय खामानिया स्टार्ट जासिगोन होननानै बेखिनि खोथाखौ बुंदों। धन्यबाद बिनि थाखायबो बिथां प्रमद बर'। नोंथाङाबो जे बेयावहाय फैनानै बेखिनिखौ खोथाखौ होना गालांदों बिनि थाखाय धन्यबाद, बेखौबो धन्यबाद होगोन आङो। ओमफ्राय रनजित बसुमतारीया मा होनबावदों, बिथाङा बुंदों फार्स्टआवहायथ' बिराद मोजां खोथा होनलांबाय। बिथांमोननि थाखाय बिथांमोनखौ मोनसे थानायनि जायगानि थाखाय मोनसे थिग खालामदों होननानै बुंदों बिथां बड'लेण्ड बुब्लि रादाब चेनेलावहाय। बिनि थाखायबो बिथां रनजितनिसिमबो बेखौ धन्यबाद होगोन आं। आंनि चेनेलाव होमबा खालि नोंथांमोना नायदों जानांगौ हयतुबा। होमबा खालि आं बुंदोंमोन हानि बिगोमा रनजित बसुमतारी बिथाङाबो हानिनो बिगोमा बिटिआरनि, मानो होनो हाया। न' गंसे गंसे बा हा होनायनि खोथाबो बुंदोंमोन, रायजो राजाया बिदोंमोन। आं दिनै थांनो सानदों, दसे थानानै दसे सम नुजाहैनो सानदों आं बे सिसुबारियावहाय। खिन्थु कनफार्म जायाखै, फाइनाल जायाखै थांगोना, खिन्थु थांनो हागौ। बिथाङा मा होननानै बुंदों, माखासे बर' हारिनि थै गैयै इउटिउबार गावनि उदैनि मुलाम्फानि थाखाय, आं सानो जों दे गावनि उदैनि मुलाम्फानि थाखाय। आं इउटिउबार नङा दै, आं बुंखायो, आं सिदा खोथा बुङो, इउटिउबार नङा आङो। गुबुनफोरा गुबुन इउटिउबारफोरबायदि आंनो, खारन आं दाखालिनिफ्रायसो ओंखारबाय थादों दै। जिहेतु आङो जिखिनि ओंखारदों जोंनि एनडिएफबिफ्रा, आफादनि एक्स एनडिएफबिफ्रा माबायदि जानानै दं बेफोरखौसो आं उदिस लाबाय थादों। मैया सेटारडेआवहाय सासे जियालाव थानाय ओरैबायदि दुखुनांथाव बर' रायजो राजाया दिनै खोनायोब्ला बेफोरखौ दुखु नांगोन। बर' रायजो राजाया जाय बाथ्राखौ खोनागोन बै बाथ्राखौ खोनायोब्ला नोंथांमोना दुखु बा ओरैबायदि दुखु नांगोन, अब्लानो बुजिगोन सोर बर' रायजो राजाया बर'नि थै गैयि। आं थैनि खोथाखौ बुंनो थांला, बर' हारिनि साननि सोर दङ जोंनि बर'नि गेजेराव। गामियाव थानाय रायजो राजाफोर दिनै बिथांमोना गासै दुलाराय बर' रायजो राजानि खोथाखौ सिन्था खालामो। बिथांमोना नों दैदेनगिरिफोरनिफ्रायनो मोजां खोथा लुबैयो, मोजां खामानि मावजानो लुबैयो। दिनै नोंथांमोना माखासे खामानिखौ मावाखै। आं बिनि थाखायसो आं बुंदों। दिनै जियालावहाय मैया सेटारडेआव थिग बिदिनो 12ता समावहाय आं गुवाहाटियाव दङमोन। मैया गसाइगावनिफ्राय डाइरेक्ट फैदों आं, न'आव फैदों हरनि 12ता ना माबावहाय सफैदों आङो दाखालि सुक्रुबाराव। ओमफ्राय सुनिबारावहाय आङो फुंनि 7टायाव गुवाहाटि थांदों। गुवाहाटि थांनानै गुवाहाटियावहाय मोनसे UTOA
बि आफादा जोंखौ लिंहरदोंमोन। बेजों लोगोसे AIPP बे आफादा माबानो मोनसे बे गुवाहाटीयाव नलपारा होननाय जायगायाव खनसे होखारजानाय दंमोन। बे जायगायाव थिं रानहैदोंमोन बान मोनफा मोनफा 51 न'खर दंमोन। बिथांमोननो थिं बान मोनफा मोनफा राननानै हैदोंमोन। आं नङा, बिथां मार्कुस बसुमतारी UTOA नि प्रेसिडेन्ट, बिथांमोना राननानै हैदोंमोन। बावहाय मार्कुस बसुमतारीया लिंनायलाय जों बावहाय देरहासार इस्लारिजों आंजों बावहाय थांफानाय जादों। थिग बावहायनो जियालनिफ्राय मोनसे देरहासार इस्लारिनाव कल फैदों। कल फैनायावहाय देरहासार इस्लारिया अफ्रिबो दङ, सावरायहोबाय, गोबां खोथा सावरायबाय। बावहाय सोरनि खोथाल' ओंखारदों? अनलि प्रमद बर' आरो फेरेंगा बिथांमोननिल' खोथा ओंखारदों। बावहाय आं सावरायनाय समाव बिथाङा बुंबावदों, आं बर' हारिनि थाखाय गोबां सम जियालबो जाबाय, जियालबो थानांबाय, 8 बोसोर जाबाय होनना बुंदों। आं बावबाय, एक्जेक्ट बावबाय, आं खोन्थानायखौ बावबाय। बावहाय बुंबाय नोंनि फेमिलिफोर माबोरै? बिथाङा बुंदों आंनि बिसिया खारबाय। हाबाब, बेसेबां दुखुनांथाव, बिनि बिसिया बिखौ गारनानै खारबावबाय होनना बुंदों। गथ' 2 दं, गथ' 2नि बिफा। ओमफ्राय जाय हक, बेयो स्वाभाबिक, बे जागोन। दिनै बे मानसिया सावरायना दुखु नांहाब खोथा बुंहरदों। बिथां रनजित बसुमतारीया बेफोरबायदिजों मानो सावरायाखै, मानो लोगो हमहैयाखै? नोंथाङा जुदि बर' रायजो राजा, दिनै बर' हारिनि थाखाय दावहा नांग्रा सेंग्रा जोहोलावफोर बिथांमोना दिनै सोरनि थाखाय जियाल जादों? मानो जियालाव थानो गोनां जादों? जों बर' हारिनि थै गैया। देरहासारजों आंजों बर' हारिनि थै गैया, नंगौ। बर' हारिखौ जों सिन्था खालामा, जों गावनि उदैखौ जों सानो, मिथिबाय? देरहायाबो गावनि उदैखौ, गावनि फेमिलि, गावनि न'खरखौल' सिन्था खालामो। बिनि थाखाय इउटुब खालामो। नंगौ, इउटुबाव मोनसे माबा फैयो, एमाउन्ट फैयो। बेजोंनो जोङो न'खरबो सोलियो आरो बेजोंनो माखासेखौ जायगायाव गारिनि थाव सोनाय मानायाव जों गारो। जेखियानो जादोला, आं बेखौ बुंनो थांला, उनाव फैफिनगौमोन बियो। बे जिहेतु जियालाव थानाय सेंग्रा, बे सेंग्राया मा होनना बुंहरदों? फिसाज्ला 1, फिसाजो 1, बिब' 1 दङमोन, बिबो एक्सपायार जाबाय। बिब'आसो बिखौ नायहैबाय थायोमोन। बिनि गाननाय जोमनाय बा मालाबा गामसा गांसे हैनाय बा गस्ला गांसे हैनाय बिनि बिब'आ होयोमोन। रावबो बिनि लिडारफ्रा हैफेरा, थांब्लाबो प्रेसिडेन्टखौ नायहैयो, बेफोरबायदि होननानै बुंदों। दुखु फोरमायदों, बेफोरखौ दुखु फोरमायदों। दिनै रनजित बसुमतारीनि खोथायाव बुंदों, रनजित बसुमतारीयालाय थांदोंना थाङाखै? फेरेंगाया दुनियानि जोबथा गाज्रि। आं जाय सोदोबखौ बुङा, जाय सोदोबखौ बुंजाया, बेफोर खोथाखौ बिथाङा बुंहरनो गोनां जादों। बेफोरो गोसो गाबनानै बुंहरनाय। रनजित बसुमतारी, बैफोरो दिनैहाय बर' हारिनि थाखाय नाङाखै होनबा? रनजित बसुमतारी, नोंथाङालाय मा सानदों? गावखौनो गाव दिनै बिराद हिर', लिडार, बिराद देरसिन गियानि गुनि बिराद सानबाय नामा नोङो? रनजित बसुमतारी, नोङो आंनिख्रुइ साबसिन हामसिन गियानि गुनि, साननो हानाय गोरों, आंनो बर' हारिनि थै गोनां, आंनियावनो थैया बारासिन दं, आंनो दिनै बर' हारिनि थाखाय रासिन सिन्था खालामो, आंनो दिनै बर' रायजो राजानि थाखाय रासिन खामानि मावो। बे खोथाखौ सानफेरदों नामा? रं, बेफोरो मिस्टेक, बेफोरो गासैबो मिस्टेक। रनजित बसुमतारी, नों जेरैबायदि सानदों बेफोर मिस्टेक। आं नोंनि बेकग्राउन्ड मोनसेबो खोथा बुंनो सानाखै, नोंनि फेमिलिनि खोथाखौ बुंनो सानाखै आं, नोंनि न'खरनि खोथा आं जेबो बुंनो सानाखै आं। नोंथाङा इलेक्सनाव देरहाना फैनाय लगे लगे मा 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 खोनायो जोङो, आं बैफोर खोथाखौ बुंनो सानाखै आरो बुङा। सम जायोब्ला आं बेफोरखौ, नोंनि लेखाखौ, नोंनि जेसेबां बेकग्राउन्ड, बे नोंनि न'खराव मा गामियाव रायलायो, ओनसोलाव, समस्थियाव रायलायो नोंनि खोथा, जों मिथिगौ, आं मिथिगौ। बेफोर खोथाखौ बुंनो सानाखै आरो बुंनायबो नङा। उनावहाय नांगौ जायोब्ला आङो बुंगोन। थ' दिनै जेलनिफ्राय बे सासे सेंग्राया मा होनना बुंहरबावदों?
फिसाज्ला सासे फिसाजो सासे दिनै बिथाङा जियालाव दंहैयो फिसाज्लानि मोखां नुनो मोनाखै फिसाजोनि मोखां नुनो मोनाखै फिसाजोआ बिदिनो क्लास 10 ना मायाव फरायनाय दुखुनांथाव दै बेखौ मा खालामदों सोरबा सासेया स्कुलनिफ्राय थांनाय समाव लाना थांनानै सिदा सिदि बुंगोन कनसेप्ट खालामदों 6 मान्थनि ना 3 मान्थनिनो गोरबोआव दं बेफोरबायदि होनबा बै दुखुथिया न'खराव नों मानो गसंहैयाखै नों मानो थांफेराखै मानो नुजाहैफेराखै बिसमुरि साइडनि बे मानसिया फिसाज्ला सासे फिसाजो सासे अनलि सानैल' बिफाबो थैलांबाय आफादनि थाखाय गावथार जादों मिथिबाय रनजित बसुमतारी बिनि बिफाया बर' हारिनि ट्रेनिं लायाखै बियो आं बिनि न'खराव गाबोन बा समफोर हालागै आङो मोनहैगोन जों बावहाय देरहासार इस्लारिजों आंजों थागोन लोगोसे नोंनिनो आन्दाराव थानाय निउस पर्टेल बेफोरबो थाथोन बिसोरबो फैथोन बिसोरबो फै आं निउस क'क्राझारनि निउस पर्टेलफोरखौबो आं खावलायगोन नोंथांमोना बै बे जाय न'खर जाय बिफाया दिनै जियालाव दंहैयो जाय गथ'आ दिनै क्लास 10 आव फरायनाय गथ'खौ स्कुलनिफ्राय दैखोना लाना थांनानै रेप खालामहैदों रावबो नङा नों बर'आनो खालामदों होमबा दिनै बै गथ'नि बिफाया दिनै सोरनि थाखाय मा खालामदों सोरनि थाखाय मानो जियालाव जानो गोनां जादों रनजित बसुमतारीया गावखौनो बिराद हिर' गावखौनो लिडारगिरि गावखौनो बिराद बर' हारिनि खोथा सानग्रा सिन्ता खालामग्रा सानदों नामा नों गावखौनो हो नोंथांनि खोथा बुंनायाव जों नङा बांसान्द्रायखौ बुंनो थाङा आं रागा जोंनो ओंखारदों मिथिबाय रनजित बसुमतारीखौ आं बुंगोन बियार फेरेंगा नोंथाङा आंनि जुनियर नोङो बर' हारिनि थाखाय नोङो खामानि मावग्राया मैया दाखालिसो मावदों आं नोंनि न'आव थाङा नों जानो हागौ सासे EM बर' रायजो राजानि सासे नोङो EM जानो हागौ थेवबो नोंनि न'आव आं गाहैया नों जुदि आं जोंखौ नांथारगौब्ला फै नोंथाङा जोंखौ धमकी होदों नोंनि बे धमकीया सोलिया मिथिबाय अफ्रिया नोंनि धमकीखौ सोलिया नोंथांखौबो जों बुङो गोरा गोख्रोङै बुङो नोंथाङा जुदि 20 बोसोर जुग जुदि नोंथाङा जुदि EM हिसाबै थानो लुबैदोंबा चिफ जानो सानदोंब्ला आसाम केबिनेट मन्त्रि जानो सानदोंब्ला नोंथाङा बेफोरो मिस्टेक जागोन बेफोरो गोरोन्थि जागोन बर' रायजो राजाखौ नोङो आखायाव लानो हानांगोन बर' रायजो राजा नोंनि फेमिलिनि खोथा साननो हानाय नङा नों जुग जुदि नोङो EM बा MLA जानो सानदोंबा नों जाखिनि खामानि फैदों बेखौ बर' रायजो राजानो राननानै हो नोंथांनि बेथनखौ होनानै हो आं बेखिनि खोथाखौ बुंगोन नोंथाङा दिनैहाय बेथन मोनो बे बेथनखौ सोरबा सासेनो राननानै हो नोंथाङा दिनै सिसुबारियाव खोनानो मोनदों अनलि 3000ल' फैसा होबोदों होननानै बेखौबो खोनादों आं बुंनो सानाखै बर' रायजो राजानि थाखाय नों अनग्रा बर' रायजो राजाखौ बिराद खामानि मावग्रा लायनो नोङो रनजित बसुमतारीया लाजिनो ओंखाराखै नोङो 3000ल' होबोदोंनो रायजोफोर बियो होनबा बेफोरबायदि बे सासे MCL EM ना मा मानि EM जाखो नों बर' रायजो राजा गैयि न'खरखौ जुदि सानदोंब्ला नोंथांनि थांनायखौ आं गाज्रि होना थांदों मोजां मोनदों थां नोंथांखौ खावलायबावदों रायमना नेशनेल पार्कआवहाय बर्डार सेरनि बर'फ्रा मा अबस्था जानानै दं क'क्राझार डिस्ट्रिक्टआव अनलि मोसौ हाजो सेर बे रायमना एरिया थिंजाल' नुनोदां नोंथांनि सरकारा मा खालामदों मोसौखौनो फाननो हादलाया न'निफ्रायनो बै न'खरसेनो फाननो हाया आंनि मोसौखौ आंनि गामियावनो फाननो हाया बेफोरबायदि राजा सासन खालामना दोननायफोरबायदि नुदों आं बेफोर एरियायावहाय दिनै बै न'खरा दिनै
दिनै सोरनिबा न'खराव मेट्रिक परिखा पास जानाय गथ'फोर एडमिसन खालामनो हायाखै आं जाय न'खराव थांदों बे एडमिसन खालामनो हायैनिनो गथ'आ लेखा फरायासै साइकेल गंसे बायना होनो हायैनि थाखायनो लेखा फरायासै नों बेफोरखौ सानफेरदों नों बेफोरखौ सिन्था खालामफेरदों नामा नों हो रन्जित बसुमतारी गावखौनो नोङो बर'नि थै गोनां बायदि सानदोंना नोङो नोंथाङा जुदि बर' रायजो राजानि खोथाखौ जुदि सानदोंब्ला बेफोर गामियाव थां नोङो आफादनि बारै जेबो मिथिया नोङो आफादनि बारै बांद्राय खोथाखौ नोङो दाबुं मिथिबाय थै थानाय थायैनि खोथाखौ नों बांद्राय दाबुं आं थांबावगोन नायबावगोन बे थै थानाय थायैनि खोथा बुंनायाव बुंबाय थाबावगोन आं मिथिबाय आं समबार नङाबा समबार गाबोनफोरनो थांगोन आं बिसमुरि बे जाय गथ'आ दिनै रेप खालामजानानै मास मोनथाम मोनब्रैनि गोरबोआव दङ बे न'खराव हाबबोगोन बिनि बिफाया जियालाव दं बर' हारिनि खामानि रायजोनि खामानि मावनानै दिनै जियाल जानांदों बिफाया दिनै मुंख्लं जालांबाय बर' रायजो राजानि नामाव बिफानि जायगायाव फिसालाया दिनै खामानि मावबोदों आफादाव थानानै होनबा बेफोरनि फारसे नोङो सिन्था खालामदों सानफेरदोंना नों मालाबा सावरायग्रानि खोथाखौथ' दोनथ' बिथाङा जेबो गैया दिनै सासे MCLA जानानैल' दङ नोंथाङाबो बिखौ दिनैहाय मा खालामदों ड्रागनावहाय आबाद मावहोनायल' खामानि मावहोनानैल' दोनदों नों बिनि जुनियर सनमान होआ नों बेफोरखौ मालाबाबो सावरायग्रा बायदिया दिनैहाय बेसेबां दुखु खस्थ' खालामदों बांलादेश बायदियाव बियो बेसेबां दुखु खस्थ' खालामदों आं नुदों नों जेबो मिथिया जेबो नुफेराखै नोङो बिनि बारै जेबो मिथिया होनना बुंजागोन नोङो आं ट्रेनिं होनो मोनफेरदों सावरायग्राखौ आं दुखु खस्थ' लानायखौबो नुदों बिसोरो माबोरै दुखु खस्थ' लानांदों बिसोरनि ट्रेनिं समाव खाथि खालाया हाग्रानि थालिर दंमोन बेफोर थालिर फस्लाया जोबजोबदों बिसोर जानांदों नों बेफोरखौ नुफेरदों नों मिथिगौ जानला मानला खोथाखौ दा बुंलाबाय रन्जित बसुमतारी नोंखौ आं सांग्रां खालामनानै होखादों सांग्रां खालामनानै होदों दै खोथाफोरखौ सिन्था खालामनानै बुं आं दिनै पावाराव दं आं सासे EM आंखौ मा खालामगोन बे साननाया मिस्टेक मिथिबाय बेयो गोरोन्थि रायजो राजाया नोंखौ फेजेननोबो हायो देरहाहोनोबो हायो नोंखौ जिरायहोनानैबो बोसोरनि थाखाय नों जिराय जेननानै थानांबो गोनां जानो हागौ नोङो फंसे सोदोबावनो मिथिबाय नोंखौ बेसेबां मोजां मोनो जों जेसेबां आंनि बादै जेसेबां इउटिउबारफोर दं बिथांमोनखौ मोजां मोनो दिनै इउटिउबारफोरखौ नोंथांमोना मा होनदों आंनि खोथाखौ बाद दोन आंनि खोथा फैया बावहाय आं बै इउटिउबारफोरनि जानानैसो खोथाखौ बुंगोन नोंथांमोना जि जायगायाव थांफेरनो हाया बिथांमोनाबो खस्थ' खालामो नोंथांमोना लिड खालामनाय निउस पर्टेल कयेकटा निउस पर्टेल दुखु खस्थ' खालामो मानि थाखाय खालामो नोंथांमोना जि जायगायाव थांनो हाफेरा नोंथांमोना जि खामानि मावनो हायाखै जि बुस्थुआ थालांदों बेफोर बुस्थुखौ खोन्थानानै होदों मानोथो दिनैलाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट बाथारमारिनि निउस पर्टेलजों ओमफ्राय इउटिउबारफोरजों खालामदोंना खालामाखै बेफोरखौलाय मा दिनै बिनि थाखायनो नोंथांमोना गोबांबार सावरायनो जानो गोनां जादों गोबांबार नोंथांमोना प्रेस मिट होनो गोनां जादों क्लियारिफिकेसन होफिननो गोनां जाबाय थादों मानो लेन्ड एडभाइजार बर्डनि सेक्रेटारि ना प्रेसिडेन्ट दाखालिबो मानोथो बुंनो गोनां जादों मानोथो क्लियारिफिकेसनखौ होनो गोनां जादों थेवबो गुबुन अपोजिसनफ्रा बुजिनो सानबावाखै नोंथांमोननि एगेन्स्टआवल' खोथा बुंबाय थादों मानो बुंजाबाय थादों आरो जुदि बे लेन्ड बाथारमारिनि हाखौ नोंथांमोना जुदि होआबा सोर होगोन सेक्रेटारिया जुदि होआबा लेन्ड एडभाइजरि बर्डखौ सोर दानानै होयो BTC सरकारानो दाना होयो बेनि आन्दारावनोथ' थायो आं बिनि बारै बारा मिथिया ओंखायनो नोंथांमोना बिनि बारै आं बावहाय जुदि आंनि बुंनाया जुदि गोरोन्थि जादोंब्ला क्षमा खालामदै आं क्षमा बियो बर' रायजो राजानिसिम ओमफ्राय बर' रायजो राजा जेसेबां गोरों गोराफोर दं इन्टेलेक्सुयेलफोर दं नोंथांमोनावहाय आं क्षमा बियो आंनि बुंनाया जुदि माखासे बुंनाया जुदि गाज्रि जादोंबा बा गोरोन्थि जादोंब्ला क्षमा हो आं नोंथांमोननि जानानै कयेकटा खोथाखौ आं बुंनाय जादों आरो बिथां रन्जित बसुमतारी बिथाङा जाखिनि खोथा होदों जाखिनि बुंदों बिनि बारैसो आङो खोथाखौ
बुंदों बिथाङा जिहेतु दाखालि आं थांदोंमोन सिसुबारियावहाय बावहाय कयेकटा खोथा बुंनाय जादोंमोन बिनि थाखाय बियो आंनि सायाव टारगेट लादों देरहासार इस्लारिखौ जों टारगेट लादों नोंथांनि टारगेटखौ आंबो अफ्रिया गिया गिग्रा मानसि नङा गिनानै फावसायनानै थाग्रा मानसि नङा आरो नोङो जुदि जोंनि बुंनायखौ सहायनो हायाब्ला नोंथाङाबो निफ्राय ओंखार रिजेन हो अफ्रिनो हो मिथिबाय हो देरहासारनो हो मिथिबाय ना सप्ता खनसे हो बिनि उनाव नाय मिथिबाय थ' लोगोफोर आंनि माखासे खोथा बुंनायावहाय हयतोबा गोरोन्थि जादोंब्ला आं बर' रायजो राजानियावहाय क्षमा बियो लेन्ड एडभाइजार बर्डखौ सोर दानानै होयो बेखौ बिटिसि सरकारानो दाना होयो बियो सोरनि आन्दाराव थायो स्टेटनि आन्दाराव थायो ना बिटिसिनि आन्दाराव थायो नोंसोरनि आन्दार रनजित बसुमतारी बिथांमोननि आन्दारावनो थायो थ' बिनि बारैबो आं माखासे साननैसोनि उनाव भिडिअ खालामबावगोन क'क्राझार बाथारमारि हानि बारै खालामबावगोन बावहाय प्रमद बर' रनजित बसुमतारी बावहाय थै थानाय थायैनि खोथाया बावहायबो ओंखारगोन रनजित बसुमतारी हाजार टाइम्स ओंखारबाय थागोन 1000 टाइम्स बरन गोनां बुरखांबाय थागोन आं नोंनि बारै मिथिबाय नोंथाङा गाराय खालामजेनदोंथ' बेस्ट भेरि गुड रनजित बसुमतारी थ' भिडिअखौ बारा गोलाव खालामब्ला आं दोनथ'नो साबाय जाखिनि खोथा बुंनाय बावहाय जुदि माखासे गोरोन्थि जादोंब्ला बर' रायजो राजानावहाय आं मोनसे क्षमा बिनाय थाबाय थ' लोगोफोर भिडिअखौ आं बावहायनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि